हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा फाइनालि भटार कार्ड कारेक्सन खालामनाय भिडिअ खालामबाय। नोंथांमोना गोबां डिमान्ड खालामदोंमोन नाथाय लेट जाबाय माखासे जाहोननि थाखाय। दा नोंथांमोना अब्लाबो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। दा लोगोफोर बे एप्लिकेसननि गेजेरजों नोंथांमोना गावनि नाम, एड्रेस, बैसो गासिबो नोंथांमोना चेन्ज खालामना लानो हायो। बेनिखायनो माबोरै खालामो नोंथांमोना नायना लाग्रोदो। मबाइलावनो नोंथांमोना इजिलि बेखौ चेन्ज खालामनानै लानो हायो। नोंथांमोना कारेक्सन खालामना लानो हायो। दानिया लोगोफोर जोङो मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामखाबाय नङा होमबा? बेनिफ्राय जोङो पासवर्ड होनांगौ आरो बेनिफ्राय जोङो कारेक्सन खालामनायनि स्टेटासखौबो नायनो हायो जे जादोंना जायाखै नोंथांमोना चेक खालामनांगोन। बेखौ आं लास्टाव होगोन। बेनिफ्राय माबोरै जोङो पासवर्ड होनांगौ नोंथांमोना सोलोंना लादो, नोंथांमोना मोनलांबाय थागोन। दा पासवर्डखौ बोरै होगोन नोंथांमोना बिनि सायाव नायनोब्ला नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे एग्जाम्पल होनाय दङ। बेबायदि सेम होनानै नोंथांमोना गाव गावनो पासवर्डखौ नोंथांमोना सोलायनानै लानो हायो बा नोंथांमोना होनानै लानो हागोन। बेनिफ्राय खामानिखौ मावना लानो हागोन। दा माबोरै खालामनांगौ नोंथांमोना प्ले स्ट'राव नैबेबायदि डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेयावनो खामानिखौ मावनो हायो। बिदिब्ला जों जागायनोसै गोबाव खालामला। माबोरै जोङो कारेक्सन खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामथार। फैबाय थानाय टाइमाव नोंथांमोना मोजां भिडिअ मोनगोन। बेनिफ्राय नोंथाङा भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो रोंनानै गाव गावनो खालामना लानो हायो। दानिया लोगोफोर नोंथांमोना प्ले स्ट'राव फैनानै बेयाव लिरनांगोन भटार हेल्पलाइन। थ' बेबायदि लिरनाय लोगो लोगो जोङो इनस्टल खालामनांगौ। दा बेयाव आं खालामखाबाय नालाय बेनिखायनो अपेन ओंखारदों। दा अपेनाव थुनाय लोगो लोगो मा जायो नायदिनै नोंथांमोना फर्मआ गेवना फैनायखौ नुनो मोनसिगोन। दा बेयाव जों गासिबो खामानिखौ मावना लानो हायो। नोंथांमोनाबो बेखौ इनस्टल खालामना लादो। दा बेयाव जों इनस्टल खालामनानै अपेनाव थुदो। दा अपेनाव थुनाय लोगो लोगो बेबायदि पेजआ गेवना फैसिगोन। नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ आरो दा बेनिफ्राय नायदिनै बेबायदि ओंखारो। दा बेयाव फैनाय लोगो लोगो दानिया फार्स्टनि अपसनाव थुबानो जाबाय पेन्सिलाव। बेनो जाबाय भटार रेजिस्ट्रेसन। बेयाव थुनाय लोगो लोगोनो पेजआ गेवना फैयो। दा बेयाव जों गासिबो खामानिखौ मावना लानो हागोन। दा बेयाव आं थुनोसै। दा नोंथांमोनाबो बेयाव थुबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो जों कारेक्सन खालामगोन नालाय बेनिखायनो जों फर्म नाम्बार 8आव थुना होनांगौ कारेक्सन अफ एन्ट्रिसआव। दा बेयाव थुनाय लोगो लोगोनो गासिबो खामानिखौ जोङो एडिट खालामना लानो हागोन। दा बेयाव थुबाय आङो। बेनिफ्राय नोंनि नेमा श' जाखागोन डाइरेक्ट जेब्ला जों रेजिस्टार खालामदोंमोन। बेनिफ्राय जोङो लेट स्टार्टआव थुना होनांगौ अब्लानो नेक्स्टआ गेवना फैयो। दा जोङो थुनोसै लेट स्टार्टआव। दा बेयाव थुनाय लोगो लोगो मा खालामनांगौनो लोगोफोर बेयाव सोंदों जे भटार आइडि दंना गैया होननानै। जुदि दंखायोब्ला नोंथांमोना येस होनांगौ, गैयाबा नोंथांमोना न' होनांगौ। दा जोंनाव थाखागोन जों मानोना कारेक्सन खालामगोन नालाय बेखायनो येसआव होनानै नेक्स्टआव थुना होदो। दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंनि भटार कार्डनि नाम्बार थायो बेखौ नोंथांमोना बेयाव टाइप खालामना होदो अब्लानो भेरिफिकेसन जानानै नोंनि गासिबो डिटेल्सआ बेयाव श' जायो लोगोफोर। थ' बेयाव आंनि नाम्बारखौ होनोसै। बेनिफ्राय जों मा खालामनांगौनो मोनसे मोनगोन बेनो जाबाय पेज डिटेल्स। थ' नोंथांमोना डिटेल्सआव थुनाय लोगो लोगोसो बियो भेरिफाइड जागोन, प्रसेस जायो। दा बेयाव आं थुबायनाय वी हेभ फाउन्ड होबाय। बेनिफ्राय दानिया प्रसिडआव थुना होनांगौ। दा जों गाहायाव प्रसिड नुदों। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि गासिबो एड्रेसा श' जायो जेरै नैबेबादि गासिबो श' जागोन। दा बेनिफ्राय नोङो माखौ एडिट खालामनो नोंनि नामखौ बेयाव गासिबो श' जाबाय नालाय माया मिस्टेक बेखौ खालामना लादो। बेनिखायनो जों नेक्स्टआव थुनांगौ। दा जों नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो पेजआ गेवना फैयो लोगोफोर जेरै थुबाय। दा बेयाव मोनथामल' हायो दै लोगोफोर, मोनथामल' जोङो बेयाव सेलेक्ट खालामनो हायो, मोनथामल' जों कारेक्सन खालामना लानो हायो। बेनिफ्राय मोनसे नोंथांमोना कपि सेल्फ एटेस्टेड डकुमेन्टस नोंथांमोना स्केन खालामना हरनांगोन आरो नोंथांमोना बेखौ। नोंथांमोना जिखुनु जाया डेट अफ बार्थ थानाय, एज प्रुफ थानाय, फट' थानाय मोनसे प्रुफ हरथारनांगोन, आपल'ड खालामनांगौ मोनसे अपसन दङ। दा बेनिखायनो जों मा खालामसै दानिया बबे मिस्टेक नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालाम। मा दं जेरै नेम, फट'ग्राफ, इपिक नाम्बार। दा बेफोर जुदि मिस्टेक जादोंब्ला जोङो सेलेक्ट खालामना लानो हायो। जायखिजाया मोनथामल' हायो आरो बारा हाया। नोंथांमोना मोनब्रै होनो हानाय नङा आरो बेयाव। थ' बेनिफ्राय जों माखौ सेलेक्ट खालामगोन नोंथांमोना जायखिजाया नों माखौ मिस्टेक मोनदोंमोन बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा जास्ट आं एग्जाम्पल महरै मोनथाम खालामसै। बेयाव मोनब्रै हाया होनना लिरखानाय दङ, जास्ट मोनथामल' हायो आरो। दा बेनिफ्राय आं नेमखौ सेलेक्ट खालामबाय। नोंनि नेमखौ गासिबो अरिजिनेल नेमखौ बेयाव नोंथांमोना लिरना होफिनदो जुदि मिस्टेक जादोंमोनब्ला। थ' बेयाव आंनि नामखौ लिरबाय। बेनिफ्राय दानिया नेम रिजनेलाव थुनाय लोगो लोगो बियो एसामिस आखर जाखायो लोगोफोर। दा बेयाव नायदो लोगोफोर एसामिसनि फैबाय। बेनिफ्राय सारनेमाव दङब्ला होदो, इफ एनि गैयाब्ला नाङा। बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना बे बक्सआव थुनानै नोंनि डेट अफ बार्थखौ मोजांखौ होदो जाहाथे मिस्टेक जायैबायदि। बेयाव मोजां होनानै नोंथांमोना इयार बेनिफ्राय मान्थ डेखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना अके थुदो अब्लानो बियो जाना फैसिगोन। दा बेयाव आङो एग्जाम्पल महरै होथ'बाय। बेनिफ्राय दानिया मबाइल नाम्बाराथ' नोंहा श' जाखागोन।
दानिया फट'आ जोंहा 200 KB जोङो आपल'ड खालामनो हायो मोजां कुवालिटि होनो हायो नोंथांमोननि कार्डआव फैगोन बियो दा बेखायनो जों आपल'ड पिक्साराव थुनाय लोगो लोगो गेलारिनिफ्राय लाना फैनो हागोन जेरै बेयाव आं लाना फैनोसै नोंथांमोनाबो गाव लाना फैदो नोंनि फट'खौ मोजां लाना फैदो जाहाथे मोजाङै मोजां फैयो कार्डआव दा बेयाव आं मोनसे होनोसै जायखिजाया बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना क्रप खालामनांगोन दे मोजां जाहाथे मोजाङै फैयो क्रप खालामबानो जाबाय गुवार खालामबानो जाबाय दा बेयाव फैबाय नै दानिया मोनसे प्रुफ लोगोफोर आं सिगाङाव खिथादोंमोन मोनसे प्रुफ नांगौ बेयाव नोंथांमोना डेट अफ बार्थ थानाय एज प्रुफ थानाय एड्रेस थानाय दा बेखायनो नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट हरनो हायो आरो दङब्ला दा बेयाव नोंथांमोना बेखौ स्केन खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ थ' बे जाबायना जिखुनु जाया मोनसे बेयाव आपल'ड खालामना दिन्थिनोसै नोंथांमोना जास्ट बे एग्जाम्पलसो आरो बेखौ नोंथांमोना मोजां क्रप खालामनांगौ गुवार लांजोब गासैबो फैनाय बायदि दा बेनिफ्राय लोगोफोर दानिया डेट अफ बार्थ थानाय डकुमेन्ट्स मोनसे आपल'ड खालामनांगौ बेनिखायनो नोंथांमोना आधार कार्ड दंब्ला होबानो जाबाय बा नोंथांमोना पेन कार्ड दङब्ला होबानो जाबाय दा बेखौ आं बेयाव लाना फैनोसै थ' नोंथांमोनाबो लाना फैदो बेनिफ्राय लाना फैनानै आपल'ड खालामबानो जाबाय दा बेखौ आपल'ड खालामनाय लोगो लोगो जोंहा लास्ट फैथारसिगोन फाइनाला बेखौ जोङो जायखिजाया नोंथांमोना मोजां हरबानो जाबाय जास्ट एग्जाम्पलसो होदों आङो नोंथांमोना बेखौ मोजां हरबानो जाबाय दानिया जोङो नेक्स्टआव थुयोब्लानो जोंहा लास्ट अप्सना फैबाय आरो थ' जोङो बेयाव नेक्स्टआव थुनोसै दा नै नायदो लोगोफोर लास्टआव नोंथांमोना मा खालामनांगौ नोंनि फुल नेमखौ बेयाव लिरना होफिनदो बेनिफ्राय प्लेसखौ नोंथांमोना लिरना होनानै बेयाव गासैखौबो कारेक्ट खालामदो दा बेनिफ्राय दानाव थुनाय लोगो लोगो दानिया जोंहा फाइनाल साबमिट जागोन आरो रिफारेन्स आइडि मोनगोन दा नोंथांमोना दानाव थुनाय लोगो लोगो बियो साबमिट जाबाय दा आं बेयाव साबमिट खालामना लोगोफोर मानोना आं गासैखौबो डाटाखौ माने कारेक्ट होआखै आरो लोगोसे आंहा मिस्टेक गैखायामोन दा बेखायनो नोंथांमोना स्टेटास नायनोब्ला जों नायफिननो हासिगोन नैबे रिफारेन्स आइडिखौ लानानै दा लोगोफोर जों बेखौ मायाव नायो नोंथांमोना एप्लिकेसनाव थांफिननानै बेक थांनानै गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायफिनजोबनो हासिगोन दानिया जोङो स्टेटासखौ नायनो हासिगोन आरो जे जों कारेक्सन खालामनाया जादोंना जायाखै जों बेखौ नायफिननो हायो दा बेखायनो जों बेक थांनानै जोङो स्टेटासाव जोङो ट्रेक खालामनानै नायनोसै माबोरै जाखो थ' बेखायनो जोङो फैनानै दानिया नोंथांमोना हमाव फैफिनदो दा हमाव फैनानै जोङो गाहायाव मोनसे थायो बे एक्सप्लर थायो आरो नोंथांमोना बेयाव थुनांगौ नोंथांमोना नुनो मोनदों गाहायाव एक्सप्लर दा नोंथांमोना बे एक्सप्लराव थुनानै जोङो गासिबो स्टेटासखौ जोङो नैबे एक्सप्लराव थुनानै नायनो हायो दा बेखायनो आं बेयाव थुनानैसो लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया जोङो माखासे बेयाव सेलेक्ट खालामदो नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय नोंथांमोना स्टेटास अफ एप्लिकेसन बेयाव नुनो मोनदों थ' लोगोफोर नोंथांमोना स्टेटास अफ एप्लिकेसनाव थुना होनानै बेयाव थुनानै जोङो भिउआव जों नायनो हायो जों ट्रेक खालामना नायनो हायो जे जादोंना जामाराखै जोंनि कारेक्सना दा बेयाव थुनाय लोगो लोगो मा जायो नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन थ' बेयाव थुबाय दानिया जोङो कारेक्सन खालामनाय मोनसे आइडि थायो नालाय जों बेखौ प्रिन्ट आउट खालामना लानांगौ दोननांगौ ओमफ्राय बे आइडिखौ होनानै जों नैबे ट्रेक स्टेटासाव थुनाय लोगो लोगोनो कारेक्सना जादोंना जायाखै जों बेयाव गासैबो नुजोबगोन स' लोगोफोर दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो हानायसेबां शेयार खालामनानै होदो